खुलुमबाय आंनि नामा बाला ब्रह्म क'क्राझार बाथारमारि गामि आङो उइभिं खुलिदों दा बहाय आङो फाइनान्सियेलि थांनाय बोसोराव 50,000 मोनदों बेजों आवगायनो हादों दा आंनि उइभिंआव मावग्राफ्रा 10 जनसो दङ आरो बायह्रायाव बिदिनो दानो हरनाय खुन्दुं बबिन मारिनाय माइदि होनाय बेफोरनि खामानि बायह्रानि मानसिफोरखौबो आङो मावहोनानै दङ आङो फार्स्ट लनाव 3 लाख मोनदोंमोन 3 लाखखौ आङो सुख'जोबनानै आरो नेक्स्ट टाइमाव आङो 9.5 लाख लन PMGआवहाय सारमोननि इन्डास्ट्रिनिफ्रायनो आं मोननो हादों आरो दा बेखौ मोननानै आङो फेहेरलांनायाव साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हादों दा जाहाथे आरो बेफोरखौ बिदिनो सहाय मोनो सारमोननिफ्राय इन्डास्ट्रिनिफ्राय सहाय मोनबावो साबसिननिफ्राय हामसिन खालामलांनो हायो आरो EM सारनिसिमबो DIC EM सारनिसिमबो गुरैयै अनसुंथाइखौ जाहाथे मोनो बेखौ आङो खावलायनाय जाबाय सारनिसिम